कर्नाटक के शिमोगा में संघियों ने पहले मुस्लिम लड़कियों के हिजाब को लेकर हंगामा खड़ा किया दोस्तों। उसके बाद इन लोगों ने चर्च पर धावा बोला है। जी हाँ, शिमोगा के चर्च पर हमला करने की कोशिश की गई, लेकिन जब मुस्लिम छात्रों ने इन संघियों का विरोध किया तो मुस्लिम छात्रों के विरोध पर साथ ही पुलिस के आते ही ये हेलो खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनैनि भिडिअ सावरायगोन जेनाखि जोंनि भारत देशनि गभर्नमेन्ट बिजेपि गभर्नमेन्टआ दा जोंनि भारतनि सिङाव मा खालामनो थांगासिनो दङ बेखौ आङो नोंथांमोननो ससे भिडिअ क्लिपनि गेजेरजों फोरमायगोन। कर्नाटक स्टेटआवबो बिजेपि गभर्नमेन्ट आरो दा भट जानो थांगासिनो दङ। बे भट जानायनि खाबुखौ लानानै दा धोरोम लानानै धोरोम हिन्दु ख्रिस्टियान मुस्लिम बेफोरबायदि दावराव खालामनो थांगासिनो दङ बिजेपि सरकारा। पलिटिकेल लिडारफ्रा गंसे गिर्जाखौ आसि थुनानै होनायाव कर्नाटक स्टेटनि सिङाव दा हिन्दु धोरोमनिफ्राय गंसे गिर्जाखौ सावनो थांगासिनो दङमोन आरो बे गिर्जाखौ फैनानै सोर बासायफैखो? जायगानि मुस्लिम सेंग्राफ्रासो बे गिर्जाखौ सावनो होआखै आरो बे गिर्जा सावनो थांग्रा रायजो राजाफ्रा बे मुस्लिम सेंग्राफोर थाथेनायखौ नुनानै गुबुन लामाजों आगान सुरलाङो। दा बेफोरबायदिनि पलिटिकेलनि नामावहाय धोरोम हारि नेवसिलायगासिनो दङ। कर्नाटक स्टेटनि सिङावबो दा बेफोरबायदिनो सोलिगासिनो दङ बिजेपिनि आन्डाराव। नोंथांमोना साननानै नाय आरो नोंथांमोना गाव गावनि बेसेन गोसा भटखौ सोरनो होनांगौ गाव गावनो बासिनानै लादो। आरो नेक्स्ट भिडिअ पान्जाबनि काहिनी। पान्जाबावबो बीजेपी सरकार पान्जाबावबो दा इलेक्शन जानो थांगासिनो दङ। आज मैं आपके सामने आया हूं। पंजाब में एक बहुत बड़ी समस्या है धर्म परिवर्तन, सिखों का भी हिंदुओं का भी। ये धर्म परिवर्तन ये चन्नी साहब नहीं रोक सकते। मैं ज्यादा बोलना नहीं चाहता उनके बारे में, मगर मुझे बताइए चन्नी मुख्यमंत्री बने तो धर्म परिवर्तन रोक सकते हैं क्या? जोर से बोलिए, रोक सकते हैं क्या? केजरीवाल मुख्यमंत्री बनते हैं, उनका आदमी बनता है तो रोक सकते हैं क्या? धर्म परिवर्तन केवल और केवल कोई रोक सकता है तो भारतीय जनता पार्टी रोक सकती है मित्रों। और मैं कह कर जाता हूं पंजाब वालों, भारतीय जनता पार्टी आई तो पंजाब के अंदर से धर्म परिवर्तन कन्वर्जन कराने वाले पंजाब के बाहर दिखाई पड़ेंगे मित्रों। बे पान्जाब स्टेटनि सिङाव दा ओरैबायदि धोरोमिया मानसि ओंखारगासिनो दङ आरो बेजों लोगोसे बे पान्जाबावहाय दा भट जानो थांगासिनो दङ। बे भट जानायनि चान्सखौ लानानैहाय दा जोंनि गेजेरावहाय ओरैबायदि दाङाबाजि खालामनो थांदों मुस्लिम ख्रिस्टान हिन्दु बेफोरबायदि बखिलायगासिनो दं आरो ओरैबायदि दाङाबाजि जाना थांदों। नोंथांमोना सिगाङाव भिडिअ नुखाबाय दा अमित शाह सारआ माबायदि बखिदों। जायफ्रानाखि धोरोम सोलायहोग्रा बिसोरो पान्जाबनि बाहेरायाव जागोन होननानैहाय बुंनाय नोंथांमोना खोनानो मोन्दों। दा अमित शाह सारआ भारतनि ओरैबायदि गिदिर मानसि, नाथाय बेफोरबायदि दैदेनगिरिनि खुगायाव बेफोरबायदि राव ओंखारनो समायामोन आरो। दा माबायदि खालामनो हमगासिनो दं, माबायदि खालामलांनो हमगासिनो दं आरो बिजेपि सरकारा। माने जोंनि गावबागाव धोरोमखौ लानानैहाय बेफोरबायदि जोंखौ गावजों गाव दाङाबाजि खालामनोहाय थांगासिनो दङ आरो। सिगांनिफ्रायनो जाफ्लेगासिनो दं, राजस्थानावबो जागासिनो दङ, खना खना जागासिनो दङ। दा राजस्थानावबो ओरैबायदि जागासिनो दङ। राजस्थानावबो सासे फादार दं, दा सासे फादारा हा बायदोंमोन। दा बे हानि डकुमेन्ट्सफोरखौहाय दा बे हायावहाय गिर्जा न' लुगोन होननानै मिथिनायनि लोगो लोगो राजस्थाननि सरकारा दा बे हानि डकुमेन्ट्सफोरखौहाय पास खालामाखै आरो बेनो हराखै, दाबो पास खालामनानै होआखै। माने हाखौ बिनि नामाव खालामनानै होआखै राजस्थान गभर्नमेन्टआ। दा राजस्थान गभर्नमेन्टआवबो बेफोरबायदि जानानै दङ आरो। बे हायावहाय गिर्जा न' लुगोन होननानै मिथिनानैहाय दा बेखौहाय गायब खालामना दोन्दों आरो बिनि हानि लेखाखौहाय गायब खालामनानै दोन्दों आरो। दा बिसोरो लामा प्रटेक्ट खालामगासिनो, स्ल'गान होगासिनो, बेफोरबायदि जागासिनो दं आरो जों गावजों गावनो। माने दानि सरकारा गावजों गाव बखिलायहोनानैहाय भट लुथिनानै लांनायनि खायदाल' खालामगासिनो दङ। गावसोर देरहानानै नायै बेदरै थाखा फैसा लुथिनानै लानोसै, गावबा गाव खामायनानै लानोसै। दा जों पाब्लिकफ्राखौ दाङाबाजि खालामनोसै आरो धोरोमनि मुं सुनानै, पलिटिकेलनि मुं सुनानै गावसोरनो बुंनानै लाखायो जाहैबाय दा ओरैबायदि दं भारत गभर्नमेन्टआसो खालामनो हायो होननानैहाय। नाथाय आंनि नुनायाव बिसिनि गभर्नमेन्टआ बारा गोबाव थानाय बायदि
मोनाखिसै आं फैगौ इलेक्सनफ्रावनो बायनो हागौ बिसिनि गभर्नमेन्टआ इसोराबो बारा गोबाव नायनानै थानाय नङा बिसोरखौ आरो बिसोर जा सानदोंना बेखौबो आंथ' सानो बेफोरबायदि जायगायावहाय एकदम मावग्लुंजोबनांगौ बिल्डिंफ्रा बायग्लुंजोबनांगौ बेफोरबायदिसो सानो आं बेफोरबायदि हिंसा खालामग्रा जायगायावहाय आंनिफ्रायथ' आं मा बुंबावनो दा नोंथांमोना बे भिडिअ क्लिप फिसाखौ नुनानै नोंथांमोना बुजिजोबखाबाय जानो हागौ आरो अमित शाह सारआ बे जायगायाव थांनानै माबायदि प्रसार हैदों नोंथांमोना खोनाबाय बे प्रसार होनायनि फिननाया नोंथांमोननि गोसोआव मा सोंथि सिखारो मा फिननाय सिखारो बेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरब्लानो जाबाय आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक होनो दाबाव आरो शेयार खालामनो दाबाव नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायबाय थानो मोजां मोनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों बयनिसिमबो जय बर' हारिनि